Roni, nang siklafor naiman naina bol khela naiman naira. Gila jala thema jala. Kema malai supportna? Chirang, our local team, Chirang long live. खुलुमबाय बयखौबो भिडिअखौ नैबे बिमा दै देवस्रिनि खाथिनिफ्राय स्टार्ट खालामबाय दा लोगोफोरखौ नायदो नै ओरैबायदि फुटबल मोजां मोनग्रा बल होनबाथाय एकदमबारे जावरिखाङो बिदि आरो नैबे सार सोमजाय नैबे सार सोमजायनि बिबोनां सिदात हिर' ओइ औ ओमफ्राय ओरै नै बिसोर फुटबल मोजां मोनग्राल' नङा मोजां मोनब्रेनानै ओरैबायदि गिदिर खेला अर्गानाइजबो खालामग्रासोबाव नै बिसोरलाय नै बिसोरो मेवथु खांखायो औ नैबे जाहैबाय फेमास बसुमतारी ओमफ्राय नैबे जाहैबाय प्रनित मुसाहारि मार नार्जारि प्रनित इंल' सिरि थाबावरा प्रनित नार्जारि आरो दा माने ओरैबायदि एक्साइटेड माने खाथि खालायाव खेला जाब्लानो थाङो जों फिसा फिसौ खेलायावनो बेथ' ओरैबायदि गिदिर खेला जोंनि आसामनि मोनसे पुराना बेयो मोनसे भारत रत्न लोकप्रिय गोपीनाथ बरदलय ट्रफी बे 68 टाइम बे खेलाया दा बे खाफाल गोनां जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवबो नैबे थाइकाजरानि राइन' क्लाबनि गेवलां फोथाराव दा नैबे खेलाया जानो थांगासिनो दङ दिनै ओपनिं खेलायाव दिनै दङ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि वर्सेस चिरां दुवार एफसि मुंदांखा आसामनि जेनाखि फुटबल चेम्पियनशिप ट्रफी दा बे खेलाखौहाय माखासे पार्ट जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव मोननाया बिराद गोजोनथाव ओमफ्राय सानो बेबायदि खेलाजों जोंनि जोहोलावजोफ्राबो बेबायदिनो स्पर्ट्सआव एबा जोलुराव जेन थुलुंगानायखौ मोनो बेखौ सानदों आरो बेनि थाखायनो बे भिडिअखौबो बानायदों जिखियानो जायो मेनलि जों नायनोसो थांगोन आरो नायनो बिराद गोसो खेलाथ' गिदिर ना हाद्रि गुफुंलायजोब्बाय नै माने सर्टकाट फैदों सर्टकाट इज अलवेज डेन्जारास होननाय बायदि बिसोरथ' गोलैहां जाबोलायदों माने सालायग्रा बोलो गोराखायसो बे सिंगेलखायसो आसल औ स्ट्रबेरिबो जाबोदों माने बुंनो थाङोब्ला इन्जिना बिराद थागद इन्जिन स' नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो हानायखिनि खेलाखौबो ओरै खना खनला दिन्थिनि टिकेटनि खेला बियो 100 रुपिस सासेयाव लागोन ओमफ्राय माने ओरैबायदि खस्थ'जोंब्लाबो फैबाय जों मेङाखै दा बिराद खस्थ' बेजों फैयोब्ला फुटबलनि थाखाय जेबो नङा दै बारना रावबो थांगोन हार्डक'र फुटबल फेन दासो लामा मोजां मोनबाय रा दासो मोजां नांबाय दा सार मोजां नांबाय नों सिख्लाफोर नायमान नायना बल खेला नायमान नायरा गैला जाला टाइमा जाला बल खेला नायनोसै सार बल खेला सिख्ला जाबायना चेस दफन्दा ब्लू कलर माबा गुफुर वाइट जाबाय एसे साफा जानाय ओंखायनो देवस्रि दैयाव एसे साफा गोदोनि देवस्रि दालां बे नाबो हमनायनि लोगो मोनबावबायसो नै साफा जानानै लादिनि जों उफाय गैया लाखिथ'नांबाय होमब्ला जों गासिबो फ्रेश जाजोब्बाय दे बेवहाय क्लिन जोबसै नै आरो माबा माबि दाफब देरबावबायसो नै बेलाय दानो मोनफैबाय सान्तिपुर बाजार बड'लेण्ड रेस्टुरेन्ट फाइनाली दिस इज टाइकाजरा राइन' क्लाब गेवलां फोथार नैबाव नायदो नै गोगोमखा पोस्टारा बेफ्राव नायलानो माखासेखौ बुजिनो मोनगोन नै होमब्ला जों हाबबाय नैबे टिकेट दिस इज जेनेरेल टिकेट काउन्टार दे बे जेनेरेलनि आरो बियो
नै गोलावखारै बेसेबां टिकेटआ दामा 100 ने ओमफ्राय ओरै फारसेजों VIP दं 300 आच्छा आच्छा सिजन टिकेटआ बिदिनो जोबजासिम नुगोन 2000 जोबजासिम अके अके मा जानाय माने साहा मोनफायो माबायाव VIP आव अ होमब्ला जोंबो लादिनि टिकेटखौ VIP टिकेटआ जोंनि थाखाय नङालै जोंनि थाखाय जेनेरेल टिकेट यस जों जेनेरेल मानसिना बिहिरखानाय मानसियाथ' बयबो दानगासिनो दं टिकेट फाराफारि माने एक्साइटेड माने बिराद एक्साइटेड नालाय 1 घन्टासो बहाय थामालासै होमब्लाबो हाबखानायसै आरोना ओइ सार नोंङो मा मोनलाय सापर्टना चिरांदुवार आवर लकेल टीम चिरांदुवार लं लिभ औ नैबे फंबायमोना नै टिकेट नाजावग्राया बारा मानसि जायाखै नामा दाबो होजाहांबाय दा औ दा नायदो नै फाइनालि दिस इज द राइन' क्लाब अफ थाइकाजरा राइन' क्लाब प्लेग्राउन्ड नै स्पेसआथ' नांगौ बायदि स्पेस दं नै बिराद गुवार स्पेस दाथ' जाथ'वाखै ओरैनो औ ओइ सार साइकेल हा अह' माखासे ओरै हिन्जावफोरनि ना औ ओरै हौवाफोरनि होमब्ला ओरैहाय हिन्जावफोरनो साइकेलखौ नायना होदो नामा नोंसोरलाय दे बाबु दे नैबे आवजार बागानखौ नुबाय दा बर'नि सावथुनफ्राव नुयो दा शुटिं खालामग्रा बेनो दा एन्ड दिस इज आवजार बर' एलबामफ्राव बानायग्रा आवजार बिफां जाबाय नै दाथ' अपेनिंआ जाथ'वाखै नै फिरफिलाफ्रा माने खाथुमजोबनानै दं नै दाबो खाथुमजोबनानैनो दं नै माने जाथ'वाखै जों माने राइट टाइमाव खाथियाव थांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय শ্ৰীযুত বিপ্লৱ সোণোৱাল তেখেতৰ নিজৰ পৰিচয় দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ নেশ্যনেল এন্থেম खननो थाखाय आं बयखौबो गुरै खावलायनाय जाबाय Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn